खुलुमबाय। दिनै 17 एप्रिल 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। बे साना फालांगियारि हाबाफोर आरो गोदान सानखांथिफोरनि थाखाय जोबोद मोजां। थागिबिनि न'आव धोरोमारि आरो दान होग्रा हाबा मावनाय जागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। वृष राशि। जुदि नोंथाङा दिनै स्टक हाथायाव रां थिसननायनि बाथ्रा सानदोंब्ला बेयो मोनसे मोजां सान जागोन। आजै आजौनि सम्पथिखौ बोखावनाय जागोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। मिथुन राशि। फालांगिया सरासनस्रायै सोलिगोन आरो बाहागोदारिफोरनिफ्राय गोजानाव था। इलेक्ट्रिकनि बेसादफोरा गाज्रि जानो हागौ। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। जों इसोरारि सल'फोरजों गोदान खामानिखौ जागायगोन। गारि एबा हा बायगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि। दिनै थागिबिनि मोजां नोजोरथि आरो लोगोरि आखुआ फालांगिखौ दावगाहोगोन। फरायसाया फरायनायनि थाखाय गुबुन हादोराव थांनो हागौ। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कन्या राशि। इसोरनि मुं ला, फालांगियाव रां थिसन आरो नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। सासे जिउनि लोगोनि अननायआ जिउसिम आबुं जानानै थागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। तुला राशि। दिनै सुबुंनि थाखाय फालांगिया सरासनस्रा थागोन। रां रैखा खालामनाया मोजां जागोन। गुबुन हादोराव दावबायनाय आरो जुलिनि आसा दं। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि। थागिबिनि फालांगिया मोजाङै सोलिगोन आरो बिसोरो लाक्जारि बेसादफोराव खरसा खालामगोन। गावनि बिनानावजों नांलाय खमलाय जानांगोन। सांग्रां था। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। धनु राशि। सुबुंफोरा फालांगियाव थागिबिनि साननायजों गोहोम खोख्लैगोन आरो सानस्लाबै राङारि मुलाम्फा जागोन। हा आरो फालांगियाव रां थिसनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मकर राशि। दिनै जायगानि सुबुङा खामानिनि सोमोन्दै गोसो बायहोनायनि मोन्दांथि मोनगोन। फालांगियाव गुबुनफोरनि सुबुरुनफोरा खहा गोनां जागोन। दिनै जों बिमानो सना आरो रुफानि अनथोब होगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कुम्भ राशि। बे सुबुङा रां मोनगोन, नाथाय लाजिनायाबो जागोन। सांग्रां था। गावनि फंबायनि मोन्दांथिफोरखौ बुजि, नङाब्ला माबा मोनसे दुखुनांथाव जाथाय जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मीन राशि। फालांगियारि हाबाफोरनि होंगो दोंगो जासेयावबो मुलाम्फा आरो जाफुंसारनाया बुथुमगासिनो दं। बिहाव बिखुनजोजों सोमोन्दोआ गाज्रि जागोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।